आर'नाइ 5G YouTube चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिननाय जाबाय। साननैसो सिगाङाव आं मोनसे भिडिअ बानायदोंमोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किमनि, नाथाय बे स्किमाव e-Shram कार्डनि गोनांथि जादों। गोबां मानसिफोरा कमेन्ट खालामदोंमोन e-Shram कार्ड बानायनायनि भिडिअ लाबोनो होननानै। फाइनालि आङो मोनसे e-Shram कार्ड बानायनायनि भिडिअखौ लाबोबाय लोगोफोर। नोंथांमोना बे भिडिअआव नायबानो जाबाय। आं बे भिडिअआव e-Shram कार्ड बानायनायनि फुल प्रसेसआव एप्लाइ खालामनानै देखायगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। e-Shram कार्ड थायोबा लोगोफोर सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि गोबां स्किमाव नोंथाङा लाब लानो हागोन। दानिया लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो गोदान सरकारि स्किमनि आपडेट सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्ट लोगोसे जबनि आपडेट मोननो थाखाय आर'नाइ 5G YouTube चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय, जाहाथे बेबायदिनो गोदान आपडेट मिथिनानै लानो हायो। दानिया लोगोफोर जोङो नायदोनि e-Shram कार्डखौ बोरै बानायनानै लानो हायो। फैदो लोगोफोर जों दानिया नायदोनि। दानिया लोगोफोर नोंथाङा नोंथांनि गुगोल सार्च ब्राउजाराव थांनानै e-Shramखौ सार्च खालामनांगोन। नै गिबिनियानो जोङो बे पेजावनो थुनांगोन। गिबिनि पेजावनो जों दानिया बेयाव थुबाय लोगोफोर। जोङो बे पेजाव थुबाय। बेयाव थुनाय लोगो लोगोनो मोनसे जोंखौ पेजाव लानानै फैबाय। बेयो e-Shram कार्डनि अफिसियेल हम पेज। लोगोसे आं डिसक्रिपसनावबो लिंक होना दोनदों। नोंथांमोना बेयाव थुबाथाय डाइरेक्ट बेयाव फैखागोन। लोगोसे दानिया जोङो नै बेयाव नुनो मोनदों रेजिस्टार इज टटेलि फ्रि। नोंथाङा बेयाव e-Shram कार्ड बानायबा बिना फैसायावनो नोंथाङा फ्रियावनो रेजिस्टार खालामनानै लानो हागोन e-Shram कार्डखौ। जों दानिया बेयाव रेजिस्टार बानायसिगोन लोगोफोर। जों बेयाव थुबाय। रेजिस्टाराव जों दानिया थुबाय। रेजिस्टाराव थुनाय लोगो लोगोनो मोनसे आरो पेज गेवबाय लोगोफोर। दानिया नोंथाङा बेयाव आधार नाम्बार होनांगोन आरो लोगोसे आधार नाम्बारजों लिंक थानाय मबाइल नाम्बार बिदों आरो बेयाव बेंक एकाउन्टनि डिटेल्स होनांगोन आरो नोंथांनि बैसोआ बेयाव बिनाय दं लोगोफोर। 16 बैसोनिफ्राय 59 इयारहालागै नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनो हागोन। इनफरमेसन रिक्वायार फर रेजिस्ट्रेसन बेखिनिखौ नोंथाङा नांगोन। दानिया लोगोफोर नोंथाङा बेयाव नोंनि आधार नाम्बारनि मबाइल नाम्बारखौ नैबेयाव होनांगोन आरो बेयाव होनानै नोंथाङा नैबे केपसाखौ नैबेयाव बहायनानै होनांगोन। लोगोफोर नोंथाङा बेयाव रिफ्रेस खालामनानै केपसाखौ बेयाव बहायनांगोन आरो बेयाव मोनसे कुइसन सोंदों लोगोफोर आर इउ ए मेम्बार अफ। नोंथाङा EPFOनि मेम्बार बा अर्गेनाइजेसन बा बेयाव मोननाय नङा नोंथाङा मेम्बारबाथाय। आरो नैबेयाव ESIC बिनि मेम्बारबाबो नोंथाङा बेयाव e-Shram कार्डखौ बानायनो हानाय नङा नोंथांनिया। बेयाव येस होनाय लोगो लोगोनो बेयाव नट इलिजिबोल रेजिस्ट्रेसन आस इउ ए मेम्बार अफ EPFO बेयाव खिथिखादो लोगोफोर लिरनानै नोंथाङा बेयाव एलिजिबोल जानाय नङा बेखौ जुदि नोंथाङा येस होयोबा। दानिया लोगोफोर जों बेखौ न' होनांगोन। जों दानिया बेखौ न' होनोसै लोगोफोर। न' होनानै लोगोफोर बेयाव नोंथाङा मबाइल नाम्बारखौ होनांगोन आधार कार्डजों लिंक थानाय आरो नैबे केपसाखौ नैबेयाव बहायनानै होनांगोन। जों दानिया मबाइल नाम्बारजों केपसाजों होबाय आरो दानिया जोङो सेन्ड OTPआव जोङो थुनांगोन। सेन्ड OTP थुनाय लोगो लोगोनो लोगोफोर बेयाव मोनसे OTP फैगोन। जोङो बेयाव OTPखौ बहायनांगोन आरो बेयाव साबमिट होनांगोन। नैबे सेकेन्ड खारबाय थादो। बे सेकेन्डनि जोबनायनि सिगांनो नोंथाङा बेयाव साबमिट होनांगोन। बे सेकेन्डआ जोबबाथाय आरो नोंथाङा आरो रिफ्रेस खालामफिननांगोन। जोंनिया दानिया OTP फैबाय लोगोफोर। जोङो बेयाव साबमिट होबाय दा। दानिया लोगोफोर नोंथांनिया बेयाव आधार नाम्बारखौ नोंथाङा नैबे बक्सआव फिलआप खालामनानै होनांगोन नोंथांनि आधार नाम्बारखौ आरो नैबेयाव टिक होनांगोन लोगोफोर। बेयाव लिरनाय दंखायो रोखायै बेयाव लिरनाय दंखायो। नोंथाङा बेखौ फरायनानै नैबेयाव टिक मार्क होनांगोन। जों दानिया लोगोफोर बेयाव आधार नाम्बारखौ लिरनानै नैबेयाव जोङो टिक मार्क होबाय लोगोफोर। दानिया जोङो साबमिटआव थुनानै होनांगोन लोगोफोर। जों दानिया साबमिटआव थुबाय। साबमिटआव थुनाय लोगो लोगोनो मोनसे OTP फैबाय लोगोफोर। OTPखौ फैनानै जोङो नैबेयाव भेलिड OTPआव जोङो थुनानै होनांगोन लोगोफोर। जोङो भेलिडआव थुबाय। दानिया लोगोफोर जोंनिया रेजिस्ट्रेसन फर्मआ फैबाय। नोंथाङा बेयाव पार्सनेल पार्टिकुलार डिटेल्स आधारनि नोंथांनि बेयाव डाटाया श' जादों लोगोफोर। आं बेयाव ब्लार खालामना दोनदों सिकिउरिटि पारपासनि थाखाय। लोगोफोर बेयाव नोंथांनि नेम डेट अफ
बार्थ जेन्डार कल'नि डिस्ट्रिक्ट स्टेट पिन कड बायदिसिना एड्रेसा थागोन लोगोफोर नोंथाङा नैबेयाव आइ एग्री डेट अल दा इनफरमेसन बेखौ नोंथाङा टिक मारिनांगोन टिक मारिनानै नोंथाङा बे कन्टिनिउ टु इन्टार डिटेल्स आदार डिटेल्सआव नोंथाङा बेयाव इन्टाराव थुना होनांगोन दानिया लोगोफोर जोंनिया मोनसे पेज गेवबाय दानिया लोगोफोर नोंथाङा बेयाव नोंनि मबाइल नाम्बारखौ होनांगोन आरो नैबेयाव इमारजेन्सि मबाइल नाम्बारखौ होनांगोन आरो नैयाव इमेल आइडिखौ होनांगोन आरो नोंथाङा बेयाव मेरिट स्टेटासखौ नोंथाङा बेयाव सिलेक्ट खालामनांगोन आरो नोंथाङा बेयाव नोंथांनि फादारनि नामखौ लिरनांगोन आरो नोंथाङा बेयाव ससियेल केटेगरि SC ST नोंथाङा मायाव गोलैयो बेयाव सिलेक्ट खालामनांगोन आरो बेयाव ब्लाड ग्रुपखौ सिलेक्ट खालामनो नांगोन लोगोफोर नैबेयाव टिक गोजा होनायखौ नोंथाङा कम्पालसरि बेखौ नोंथाङा फिलआप खालामजोबथारनांगोन लोगोसे नोंथाङा बेखौ गालांनाङा लोगोफोर गासैखौबो फिलआप खालामबानो जाबाय बेयाव फुल डिटेल्सखौ आरो नोंथाङा डिसेबिलिटि बा नोंथाङा बेयाव येस होबानो जाबाय लोगोफोर आरो नोंथाङा नङाबाथाय न'खौ होबानो जाबाय दानिया लोगोफोर जोंनिया एड्रेसा बेयाव नोंथाङा फुरायै फिल खालामजोबनांगोन आरो नेक्स्टआव फैनांगोन दानिया लोगोफोर नोंथाङा बेयाव नमिनिनि डिटेल्सखौ होनांगोन नमिनिनि डिटेल्स होनाया गोनांथि लोगोफोर नोंथाङा माबा मोनसे जायोबा नोंथांनि नमिनिया बे कार्डनिफ्राय फैसाफोर थायोबा क्लेम खालामनानै लानो हागोन नोंथाङा बेयाव नमिनिनि पुरा डिटेल्सखौ होनांगोन गिबियावनो नमिनिनि नेमखौ नोंथाङा बेयाव लिरनांगोन आरो नैबेयाव नमिनिनि डेट अफ बार्थखौ नोंथाङा लिरनांगोन आरो बेयाव जेन्डारखौ सिलेक्ट खालामनांगोन आरो नोंथांनि नमिनिया मा जायो नोंनि बिफा बिमा नोंनि फंबाय नोंथाङा बेयाव नागिरनानै सिलेक्ट खालामनानै लानांगोन लोगोफोर दानिया बेखौ फिलआप खालामखांनानै नोंथाङा नैबे सेभ एन्ड कन्टिनिउआव थुनानै होनांगोन दानिया लोगोफोर जोङो बे सेभ एन्ड कन्टिनिउ थुबाय थुनाय लोगो लोगोनो नोंथाङा बेयाव गोथां नुदों नोंथाङा बेखिनि डाटाखौ फिलआप खालामबोबाय जानायखिनि डाटाया गोथां खिथिगोन आङो जास्ट लोगोफोर ओरैनो डेम'ल' देखायदों नोंथांमोना बोरै बानायनो हागोन आङो जास्ट डेम'ल' देखायदों लोगोसे बेयाव नोंथाङा रेसिडेन्सियेल डिटेल्स होनांगोन नोंथाङा मा नोंथांनि स्टेटनि नामखौ बेयाव सिलेक्ट खालामनांगोन जास्ट आं ओरैनो डेम' होबाय लोगोफोर बेयाव नोंथाङा कारेन्ट एड्रेस होनांगोन लोगोफोर नोंथांनि हाउस नाम्बार कल'नि आरो लोगोसे नोंथांनि स्टेट डिस्ट्रिक्ट साब डिस्ट्रिक्टखौ नोंथाङा बेयाव बहायनो नांगोन लोगोफोर जों दानिया बेयाव बहायबाय बेयाव आङो ब्लार खालामबाय लोगोफोर आं बेयाव बहायना होबाय दानिया लोगोफोर नोंथाङा बे गाहायाव फैनानै दानिया लोगोफोर नोंथाङा बेयाव लकेसन कारेन्ट एड्रेसखौ सिलेक्ट खालामनांगोन नोंथाङा बेसे बोसोर थाखो बे जायगायाव नोंथांनि इयारखौ सिलेक्ट खालामनांगोन आरो नोंथाङा माइग्रेन्ट वार्कारबा नोंथाङा आलादा स्टेटआव जुदि खामानि मावोबा नोंथाङा बेयाव येसखौ सिलेक्ट खालामनांगोन आरो नैबेयाव सिलेक्ट खालामनांगोन नागिरनांगोन नोंथाङा मा मावो बिजनेस इडुकेसन मानि थाखाय थाङो लोगोसे जों बेखौ न'आनो दोनगोन लोगोफोर जों बेयाव न' दोनबाय दानिया लोगोफोर बेयाव मोनसे कुइसन सोंदों नोंथांनि पार्मानेन्ट एड्रेसा कारेन्ट एड्रेसजों मिलायोना मिलाया सोंदों बेयाव सेम नंगौना नङा लोगोफोर नोंथाङा सेम नंगौबाथाय बेयाव टिक होनांगोन आरो सेम नङाबा बेयाव टिकखौ बोखारनांगोन आरो नोंथांनि पार्मानेन्ट एड्रेसखौ बेयाव सिलेक्ट खालामनांगोन जों दानिया बेयाव टिक होबाय जोंनिया सेम जों दानिया सेभ एन्ड कन्टिनिउआव थुनानै होबाय लोगोफोर थुनाय लोगो लोगोनो नोंथाङा बेयाव दानिया लोगोफोर नोंथांमोना बेयाव इडुकेसननि क्वालिफिकेसनखौ नैबेयाव सिलेक्ट खालामनांगोन गिबियाव दं लोगोफोर नोंथाङा फरायाखैबाथाय नैबे गिबिनिखौ सिलेक्ट खालामनांगोन आरो नोंथाङा मेट्रिक पास ग्रेजुवेटबाथाय नोंथाङा नोंथांनि लेखा हिसाबै नोंथाङा नैबेयाव सिलेक्ट खालामनानै होनांगोन लोगोफोर नोंथाङा बेयाव इडुकेसन सार्टिफिकेट दंबा नोंनाव बेयाव होजागोन आरो गैयाबा बेखौ होआबाबो जागोन लोगोसे नैबेयाव इनकामनि नोंथाङा बेसे खामायो नोंनाव सोंदों बेयाव लोगोफोर नोंथाङा बेसे खामायो 10,000 20,000 15,000 नोंथाङा बेयाव नोंनि हिसाबै खामायनाय हिसाबै नोंथाङा बेयाव सिलेक्ट खालामनांगोन जों मोनसे सिलेक्ट खालामबाय दानिया लोगोफोर नैबेयाव इनकाम सार्टिफिकेट दंबाथाय नोंथाङा नैबेयाव थांनानै इनकाम सार्टिफिकेटखौ आपल'ड खालामजागोन लोगोसे बेबो मेन्डेटरि नङा दानिया बेखौ खालामखांनायनि उनाव नोंथाङा नैबे सेभ एन्ड कन्टिनिउआव थुनानै होनांगोन जों दानिया बेयाव थुबाय दानिया लोगोफोर नोंथांमोना बेयाव नोंथांनि अकुपेसन नोंथांनि खामानिखौ सिलेक्ट खालामनांगोन नोंथाङा बेखौ गिबिनिखौ न'खौनो होबानो जाबाय लोगोफोर नोंथाङा नैबेयाव प्राइमारि अकुपेसनाव नोंथाङा मा खामानि मावो नोंथाङा बेयाव लिरबानो जाबाय लोगोसे नोंथाङा नैबे आयाव थुनानै बेयाव खामानिनि लिस्ट ओंखारगोन जों बेयाव थुगोन नोंथाङा मा खामानि मावो नोंथाङा नैबेयाव लिस्ट दंखायो बेयाव क'डआ दंखायो नोंथाङा बेयाव नोंथांनि खामानि हिसाबै नोंथाङा बेयाव नैबे क'डखौ नोंथाङा कपि खालामनानै नैबेयाव प्रेस खालामना होनांगोन जों दानिया प्रेस खालामबाय दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि खामानिनि एक्सपिरियेन्स इयारखौ सिलेक्ट खालामनांगोन आरो नैबेयाव नोंथाङा आलादा सेकेन्डारि अकुपेसनाव नोंथाङा आलादा खामानि नोंथाङा रोङोबा नोंथाङा बेयाव लिरबानो जाबाय आरो नैबेयाव अकुपेसननि सार्टिफिकेट दंबा नोंथाङा आपल'ड खालामबानो जाबाय बे मेन्डेटरि नङा
दानिया लोगोफोर नोंथांनियाव बेयाव सोंदों नोंथाङा बे खामानिखौ हारसिङै रोंनाय ना बबेबा ट्रेनिं लादों होनना सोंदों बेयाव नोंथांनि हिसाबै नोंथाङा नायनानै बेखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय नोंथाङा हारसिङै रोंनाय ना ट्रेनिं लानाय। दानिया लोगोफोर बेयो जोब्बाय बेखौ दानिया सेभ एन्ड कन्टिनिउ जोङो थुनानै होबाय। नैबेयाव लोगोफोर नोंथाङा नोंनि फुल बेंक एकाउन्टनि डिटेल्सखौ नैबेयाव होनो हानांगोन। बे कार्डआव जिखिनि सहाय मोनगोन नोंथाङा नैबे बेंकनि एकाउन्टनि जोहै नोंथाङा मोननो हागोन। गिबियावनो नोंथाङा बेंक एकाउन्ट नाम्बारखौ नैबेयाव लिरनांगोन लोगोफोर। दानिया नैबेयाव आरो खेबसेबाव बेंक एकाउन्ट नाम्बारखौ लिरनांगोन, कनफार्म खालामनांगोन मोननै होनानै। दानिया नैबेयाव एकाउन्ट हल्डारनि नामखौ लिरनांगोन आरो नैबेयाव IFSC-खौ लिरनांगोन लोगोफोर। बेयाव नोंथाङा IFSC-खौ बेयो सार्च खालामबानो मिथिगोन। सार्च खालामनानै नैबेयाव सार्च खालामबानो बेयाव अट'मेटिक बेंकनि डाटाया फैगोन लोगोफोर। दानिया बेफोर गासैबो जाखांनायनि उनाव लोगोफोर नोंथाङा नैबे सेभ एन्ड कन्टिनिउआव थुनानै होनांगोन। जों बेयाव थुबाय दानिया लोगोफोर जोंनिया फाइनाल ड्राफ्टआ गेवबाय। प्रिभिउ सेल्फ डिक्लारेसन फर्मआ गेवबाय। नैबेयाव नोंथाङा बे फर्मखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन बा प्रिन्ट खालामनानै लानो हागोन। नोंथांनो बेखौ नांगौ जागोन, नोंथाङा बेखौ प्रिन्ट खालामना लाबानो जाबाय बा सेभ खालामना लाबानो जाबाय। दानिया नोंथांनि बेयाव गासैबो डाटायानो श' जागोन लोगोफोर। नोंथाङा जि फिलआप खालामदोंमोन नोंथांनि गासैबो डाटायानो बेयाव श' जागोन। क्वालिफिकेसन, इडुकेसननि गासैबो नोंथाङा नैबे डिक्लारेसनाव खेबसे नायनानै नैबेखौ फरायनानै नोंथाङा बेयाव टिक होबानो जाबाय। जों दानिया बेयाव टिक होबाय लोगोफोर। आरो नोंथाङा माबाफोर फर्माव गोरोन्थि नुदोंब्ला नोंथाङा नैबे एडिटआव थांनानै नोंथाङा एडिटबो खालामनो हागोन आरो मोजाङै बानायफिनना लानो हागोन फर्मखौ। दानिया लोगोफोर गासैबो नोंथाङा नायनायनि उनाव फर्मखौ गासैबो अकेबाथाय नोंथाङा नैबे साबमिटआव थुना होबानो जाबाय। जों दानिया साबमिटआव थुबाय लोगोफोर। साबमिटआव थुनाय लोगो लोगोनो दानिया लोगोफोर नैबेयाव नुनो मोनदों मोनसे इनफरमेसन। नोंथाङा बेयाव नुनो मोनदों नोंथांनि मबाइल नाम्बारावबो बे कार्डनि नाम्बारखौ अलरेडि हरनाय जाबाय होननानै नैबेयाव बुंदों। दानिया लोगोफोर नोंथांमोना बे कार्डखौ नैबे डाउनलडआव थुनानै नोंथाङा बे कार्डखौ डाउनलड खालामनानै लानो हासिगोन। दानिया जोङो बे कार्डखौ डाउनलड खालामबाय लोगोफोर। जों दानिया बे कार्डखौ नायनोसै। फाइनालि लोगोफोर जोंनि कार्डआ डाउनलड जाबाय। नोंथाङाबो बेबायदिनो नोंनि मबाइलावनो बे कार्डखौ बानायनानै लानो हागोन इजियावनो। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर। आं नोंथांमोननो ओरैनो फिसा मोनसे इनफरमेसन होनो नाजाबाय। नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लोगोसे लाइक खालामबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर, बेखिनियानोमोन।